हेलो लोगोफोर नै आं दिनै नोंथांनो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों थारमाने बे लामा लामा गारि लानानै दै बैला फैनाय फाननाय बुस्थु आं लाखिनाय जादों आरोना लोगोफोर बुस्थुआ मोजांना गाज्रिथ' आंथ' मोनथिफेरा दा बेखौ जा माने लाखिबाय आरोना मैयानो लाखिदों आंनि दा अखानायै दिनै भिडिअ बानायनाय जाबाय आरोना फुङाव दा बुस्थुखौ आं नोंथांमोननो देखायनो लांसै नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय ना मोजांना गाज्रि आं बेखौ 6500 नि लाखिदों आरोना टटेल मोनब्रै आइटेम दङ दा बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आं देखायलांबाय थानोसै ओमफ्राय लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो नै बे बुस्थुआनो बेलाय बुस्थुफ्रा मोनब्रै बुस्थु दङ ना आं देखायलांबाय थानोसै लोगोफोर मा मा नाम होनोथाय आंथ' मोनथिया नैबे बे मोनसे बिनि सिङाव टटेल मोनबा दङ आरोना लोगोफोर आं देखायनो मोनसे मोनसे नैबेलाय बे मोनसे ओमफ्राय नै कम्पानिया ओमफ्राय नैबे माबा मा होनो बेखौ फिल्टार बे मोनसे फिल्टार आरो लोगोफोर बेलाय प्लास्टिकनि फिल्टार नायदों मोननै थांबाय आरो नै दंबावो बे जाहैबाय गेस हौखा ना मा होनो ना सुला होनो बे आरोना लोगोफोर बे मा कम्पानि मोनथाय सुरियानो नै ओमफ्राय आं खोन्थानोसै नोंसोर खेवनानै बेखौ नै माबायदि आंथ' मोनथिया जायखिजाया आन्दा मोन्दा लाखिलाबायबाय आरोना बेलाय नै मोनथाम दङ माबाया बेलाय कालारा नै बिबार गोनांलाय आरोना कालारा नैबायदि दुगा एकदमबारे देलायलायबावनो जेबो जाया होननानै बिदि देलायलायबावो ओमफ्राय मानसि गाखोलायबावनानै देखायो आरोना बिसोरो मोजांबाबो गाज्रिबाबो लाखिबाय आरोना लोगोफोर जायखुनु जाया नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय जाय जाय बाहायखांखानाय मोजां ना गाज्रि गेसुला बियो मोनथाम नै मोनथाम सिंथिंजाय नै बेयाव माबा दंदेरफायो खोमसिजों सिनायला आरोना ओमफ्राय लटारि बादि स्क्रेच खालामनानैसो लाखिनाय जादों आरोना नै बुस्थुआ बेलाय स्कुटि मोनसे दंदेरलायोमोन ओमफ्राय आं थारमाने नैबे आंनि आखाइ आसिमा खाथिनिखौ मोन्दों आरोना नैबे बुस्थुखौ मोन्दों आं स्क्रेच खालामनानै ओमफ्राय दंबावो मोनसे दंबावो लोगोफोर बेथ' जाहैबाय नङा होमबा बे मोनथाम जाहैबाय ओमफ्राय आरो नैबे मोनसे दंबावो मा होनखौ कुलार ना मा होनो बेखौ गोलोम बोथोरनि थाखाय आरोना फिसा बेखौबो नायसै वाह बेलाय आरोना कुलार ना मा होनो बेखौ बे मोनसे आरोना मैया लाखिजेननाय समाव टेस्ट खालामदों आरोना बेखौबो कारेन्ट होनानै ओरैनो अकेमोन बुस्थुआ सुरिया कम्पानि बे सुरिया गल्डनि माबायदिथाय सोरबाफोर इउज खालामदोंबा मोजां ना गाज्रि नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय ना लोगोफोर जिखुनु जाया बे मोनसे ओमफ्राय नैबे मोनथाम टटेल
मोनब्रै आइटेमजों मथा मथि आङो 6500 लाखिनांदों आरोना मैया नायनानै आंना हिन्जावा दासो नायदों मैया नायाखै बियो खेवबावबायसो माथो खेवदोंबालाय देखायबावसो आंनो बेलाय आंथ' बाहायफेराखैबो माबायदिथाय ओमफ्राय नैबेलाय बाव मोननै दंबावो आरो नैबे खथायाव दंबावो आरोना बे सिङाव नैबे सिङाव दंबावो बे सिङाव दंबावो मोननै नैखौ बख'बाव बेयाव दंबावो नैलाय बेयाव मोनो प्लास्टिक बोखारजोबलाय प्लास्टिकखौ बख'लाय प्लास्टिक बोखारजोबथारलाय स्टेन्ड हेन्देलबो दङ बेलाय जिनिसफोरा मोजां ना गाज्रि खोन्थाहरलाय लायदो लोगोफोर कमेन्टआव आंथ' बाहायफेराखैबो जा गावलिया ना ओंखायनो जोंहा बेफोरबायदिखौ इउज खालामा बायाबो जों ओरैनो जाखिनि गावलिया नर्मेल सोलियो बिदिखौनो बाहायो आरोना नैबे बे मा जोंथि सिंगौ बैयो ए बिबारसो टटेलाव मोनबा आइटेम दं आरोना आंथ' नायनायाव गाज्रि मोनाखै लोगोफोर बाहायनायनोसै आरो अबा दङदां खथाफ्राव गदों खोमा बै बाखसफ्राव नायलाय बेलाय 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 अबा क्लिं होनबाय सेराव हाबबाय बेलाय बैलाय बैलाय दङ स्क्रुआबो दङ मारै जादों आं गाज्रि मोनाखै आरोना लोगोफोर नायनायाव खिन्थु बाहायफेराखै माबायदि जागोन मोनथिला दा नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आरोना लोगोफोर टटेल आङो बेलाय नैबे कुलार नैबे गेस सौखा ना मा होनो ना सुला होनो ओमफ्राय नैबे फिल्टार नैबे गासै 6500 लाखिनाय जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो लाखिनाय जाबाय आरोना ट्राइ खालामनायसै इउज खालामनानै माबायदि नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आरोना बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नै बे बुस्थुखौनो बे बुस्थुनि थाखायनो आं लाखिदों आरोना बे बुस्थुखौ नायनानै स्क्रेच खालामनानै भिडिअखौ दोनथ'बाय लोगोफोर बाय